खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। साननि समावनो रावबो गैयिखौ खाबु लानानै कक्राझार तितागुरि गामिनि जांगिला मोसाहारिनि न'आव सिखाव हाबदों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बिसि फिसाय सानैबो साख्रि मावनायनि थाखाय न'आव रावबो थानाय जायामोन। बे खाबुखौ लानानैनो सिखावा हाबदों होननानै फोरमायथिदों। सिखावा मबाइल गंनै, गंसेया 30,000 रांनि आरो गंसेया 21,000 रांनिमोन। बेजों लोगोसेनो सनानि आखाइनि आसान जरा, खोमानि खेरा आरो सनानि नाखाफुल 10,000 रांखौ लानानै थांदों आरो गासै 1 लाख रांसोनि बांसिन खहा जाबाय होननानै फोरमायदों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिबावनाय बादिब्ला जाय सुबुङा बेफोर मुवाफोरखौ खावनानै लांदों बे सुबुङा मिथिजोबखानाय जानांगौ, नङाब्ला बेबादि साहस खालामनानै रावबो गुबुन सुबुङा बेबादि न'आव ताला मारिनायखौ देखावनानै हाबनाय नङामोन आरो न'खराव रावबो गैयिखौ गोबाव समनिफ्रायनो नोजोर होखाबाय थादों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मैया 7 मार्च एबा बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै फालिदों बर' बिमा गौथुम आफादा। मैया जानानै थांनाय बे सावराय जथुमाव हाबाफारिनि गेजेरजों गासै बर' माहारिनि गेजेराव बर' बिमा गौथुम आफादा बर' आइजोफोरनि अनगायैबो बर' हारिनि थांना थानायनि राहा, रांखान्थि जौगानाय, समाजारि जौगानाय आरो सोलोंथाइनि फारसे जौगानाय बायदि रोखोमनि बिथिंनि सायाव सावरायनाय जायो। मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन जनता फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसर डक्टर चिरति स्वर्गियारि आरो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावदोंमोन उदालगुरि फरायसालिमानि बिबुंगिरि डक्टर रश्मि ब्रह्म बिथांमोना। बर' बिमा गौथुमनि सेथि गायसनथाइ सान आरो मुलुगनां आइजो सान फालिनाय हाबाफारियाव गोबां आइजो फोरोंगिरि, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। बिटिआर सोरखारा फैनायनिफ्रायनो बर'फोरा बर'फोरनि जायगायावनो हाग्रा बिफानजों होस्रांजानायखौ लानानै खुगा बेखेवदोंमोन दावराव देख्रेब नार्जारिया। बे बुंनायनि सायाव फिनजाथाइ होदों हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि दावराव देख्रेबा बिटिआर सोरखारखौ फरेस्टनि हाग्रायाव थानाय सुबुंफोरखौ गावथारदों होननानै नंखाय बानसावदों। बेनि सायाव जों जयै सावरायगोन आरो सावरायनायजों लोगोसे बिथांनि हेंथायै केस थिसननाय जागोन। दावराव देख्रेबखौ जों सिगाङावबो गोबां खेब निमाहा होबोबाय, नाथाय बे खेबाव निमाहा होनाय जानाय नङा आरो बिथाङा गाव लाजिनो रोङै सासे बिपिएफनि गागि दैदेनगिरि। हाग्रामाया गावनि सोरखारनि समाव बिहावनि मुङाव गोबां बिखा फरेस्टनि हाखौ सिफायनानै साहा बागान खालामदों। बिथाङा बेनि सायाव मानो जेबो बुङाखै आरो बारग' मन्त्रि प्रमोद रानी ब्रह्मआबो चक्रशिला फरेस्टनि हाखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। बेफोरनि सायाव मानो जेबो बुङाखै होननानै सोंथि खालामदों आरो बिथांबादि गोसो गेसाव सुबुङा लाख लाख बर' सुबुंफोर हा गैजायै दङ। बिपिएफनि सोरखारनि समाव बे लाख लाख बिखा हाफोरखौ बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान, रबर बागान बानायदों। बिथाङा बेखौ जेबो बुंनो हायाखै। दावराव देख्रेबा हारिनि बेसेबां अननाय दङ बेखौ बेयावनो सिनायथिनो हायो होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों इएम रन्जित बसुमतारिया। गोजोनथाव खौरां। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गायसनगिरि आफादगिरिनि गागि लिरगिरि आरो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि बिसि उत्तरा बैसोमुतियारिया साहित्य अकादेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। थुनलाइनि फोथाराव बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा मुंदांखा असमिया सल'मा कान्चनखौ बर' रावाव राव सोलायनानै बे माननि बान्थाखौ मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। हादोरनाङैनो बोथोरनि महरा सोलायबोगासिनो दङ। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला 9 मार्चनिफ्राय सा भारताव अखा आरो बरफ गोग्लैनो हागौ आरो कंकन, गवायाव बोथोरा जोबोद दुंहाव थासारिनि महर लागोन। दिल्ली आरो एनसीआरजों लोगोसे सा-सोनाब भारतनि हायेन ओनसोलफ्राव बारनि गोख्रैथिया 1 घन्टायाव 40 किल'मिटारसिम सौहैनो हागौ। आइएमडीआ फोसावनाय बादिब्ला 9 मार्चनिफ्राय सोनाब ओनसोलाव बोथोरा गाज्रि महर लागोन। जम्मु काश्मीर, लादाख, गिलगित बाल्टिस्तान आरो हिमाचल प्रदेशआव रेजेंनिफ्राय गेजेर थाखोनि अखा आरो बरफ गोग्लैनायनि इसारा दङ आरो उत्तराखन्डआवबो 10 मार्चनिफ्राय 12 मार्चनि गेजेराव गेजेर थाखोनि अखा, बरफ गोग्लैनो हागौ, जायनि जाहोनाव बेफोर जायगाफ्राव हान्था मेला खालामनायाव जेंना नुजाथिनोबो हागौ। बेराफारसेथिं दिल्ली, एनसीआर, पान्जाब, हारियानाजों लोगोसे उत्तर प्रदेशनि गोबां ओनसोलफोरावबो 1 घन्टायाव 25 निफ्राय 35 किल'मिटारसिम गोख्रैथिजों बार बारगोन, जायनि जाहोनाव माखासे समनि थाखाय 1 घन्टायाव 40 किल'मिटारसिम सौहैनो हागौ। जेराव साननि दुंखावनाया एसे गाहायाव फैगोन अब्लाबो बोथोरा गोरानैनो थागोन। जायफोर सुबुंफोरा सोरखारि न' मोनाखै बा न' गैया बिथांमोना बे खेबाव सोरखारनि न'खौ मोननो हागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि सरासनस्रा गासैबो न'खरफोरनो पिएमएवाइनि गेजेरजों न' होनो थांखि लादों। सोरखारि न'खौ मोननो थाखाय रेशन कार्ड, पान कार्ड, आधार कार्ड आरो बेंक एकाउन्टखौ होनानै आर'जलाइखौ होनो हागोन। सिगाङाव रायजोनि गोबां लाख लाख सुबुंफोरा सोरखारि न'खौ मोनबाय आरो फिन बे खेबावबो लाख लाख सुबुंफोरा सोरखारि न' मोननो हागोन आरो बे सोरखारनि न'खौ बेसेन नाङै गाहाय मन्थ्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्थ्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। मिथिनो हाबावनाय बादिब्ला गासै 3,87,000 गोदान न'खरफोरा
PMAY नि गेजेरजों बे सोरखारि न'खौ मोननो थांगासिनो दङ। बिजनी बर' बाजार ब्लकनि साखाथिनि नांजैपारा गामियाव गोथै सावग्रा न' बेखेवनायजों लोगोसे गंसे दालांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों धनन्जय बसुमतारिया। फोरमायथिनो गोनांदि नांजैपारा गामियाव दासिमाव रावनिबो सोरखारनिफ्राय पाक्का दालां एबा मोजां दालां गैफेरामोन होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायथिदों। आरो गंसेबो सोरखारनिफ्राय जौगाथाय खामानि मोनैयाव मैया गिबि खेबनि थाखाय सोरखारनि खामानि मोननायनि जाहोनाव गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननायखौ फोरमायदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।